जों डेम'क्रेटिक पिपल मुभमेन्ट खालामगोन डु अर डाइ आन्दलनखौ जों स्टार्ट खालामगोन बेखौ बुंनाय जाबाय। বনাঞ্চলৰ বেদখলকাৰীক উচ্ছেদ কৰক আগ্ৰা অঞ্চলनि বেদখলকাৰীफोरखौ होखारनांगौ জনজাতি ঐক্য হওক बर' हारि खौसे जा জনজাতি ঐক্য হওক बर' हारि खौसे जा मा आयदाखौ लानानै दिनै नोंथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि CST मेम'रेन्डाम जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च गावबुरा आफाद आरो लोगोसे गोबां जोंनि बर'नि बुद्धिजीबिफोर बिसोरखौ लानानै जों दिनै हायाव आयेन बेरेखायै हाबसननानै दङ। हाग्रायाव दिनैसिम जोंनो माने बेसेबां हेक्टर दं बेसेबां बिगा दं जोंनो बेखौ डिटेल्स जोंनो माबाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होआखै। जों अदेबानि जोङो RTA खालामनानै लाखाजोब्बाय गासिबो RTA खालामनानै मोनजोब्बाय जों बबे जायगायाव बेसेबां एंक्रोच जादों बे RTA रेकर्डआ जोंनाव दंजोबसै दा बेखायनो जोङो बेखौ बुंनाय जायो जुदि गभर्नमेन्टआ जुदि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि होखारनाय बेबस्था जुदि लायाब्ला जोङो बेखौ हाइकर्टआव थांनानैबो जों चेलेन्ज खालामगोन। जोंनाव जिहेतु डकुमेन्टआ ओंखारजोब्बाय आरो अलरेडि जों जेसेबां मेम'रेन्डाम होदों बे मेम'रेन्डाम होनायखौ बेस खालामनानै जायनाखि CSD स्टेक लिरदों बे CSDनि स्टेक लिरनाय कपिया जोंनाव दंजोबो दा जोंनो हरदों जे बे जाय एंक्रोच जादों बे एंक्रोचारफोरखौ होखारनो थाखाय बिथाङा स्टेक लिरनाय CCM लिरनाय BTC लिरनाय बे लेखा दंजोबो गथिखे जोंनि थाखाय बे हाइकर्टआव थांब्ला बे जोंनि थाखाय मोनसे माने डकुमेन्ट जागोन सापर्टिं डकुमेन्ट जागोन। बेखायनो जोंनो हानि परिमानखौ जोंनो बिसोर होआखैब्लाबो खिन्थु एंक्रोचारफ्रा दङ बबे जायगायाव दङ जों बे जिनिसखौ जों मोनजोब्बाय आरो लोगोसे बिथांमोना जायनाखि स्टेक हरनाय कारेसपन्डिं स्टेक बे स्टेकआबो प्रमान जाबाय जे फरेस्टआव एंक्रोचार जादों एंक्रोचमेन्ट दङ बेनिखायनो जोङो लिगेल एक्सन लानो थाखाय जों हासिगोन दा। स्पेसियेलि बबे ओनसोलाव बेबायदि एंक्रोचार हाबसननानै दङ? बे ओरै माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआवथ' एन्टायार रिजार्भ फरेस्टआनो एंक्रोच जादों जानानै दं माने साहा ओनसोलजों बे माबानिफ्राय संकस दैनिफ्राय आरम्भ खालामनानै एखे मानाससिम गासिबो एंक्रोच जाजोब बेयाव आरो जों लकेल जायनाखि रिपर्ट जों लकेल रिपर्टबो जों कालेक्सन खालामो आरो इभेन फरेस्टनिफ्रायबो जों अनेक रिपर्ट लायो फरेस्टनि वार्कारफोर जायफोर दङ ओमफ्राय लकेल मानसिफोरनि रिपर्ट दङ बे रिपर्ट बादिबा बे हाग्रा ओनसोलाव गोदान मानसि झारखन्डनिफ्राय फैनाय ओरै बेंगल बिहारनिफ्राय फैनाय गोबां बे जायगायाव हाबनानै दंफैयो आरो इभेन दा अनेक मानसियानो सन्देह खालामदों नुनाय मानसियाबो खोन्थादों जे बे जायगायाव अस्त्र लानानै मावबादि मानसिफोरा बेयाव दंफैयो माने झारखन्डनि जायनाखि मावबादिफोर नक्सालाइटफोर बिसोर दंफैयो होननानै जोंनो इनफरमेसन होदों जों मिथिगौ बिसोर गावसिनि नुनाय आरो खोन्थादों आरो लोगोसे थांनाय जायनाखि 23 अक्ट'बर 2025आव जे माने सालाकाटि क'क्राझारनि रेल ट्रेकआव बमा जादोंमोन बे बमा जानायावबो मावबादियानो दंमोन बे बाथ्राखौ पुलिसफ्रानो बुंखादों आरो मावबादि सासे एक्टिभिस्टखौ होबथारदों ओमफ्राय गोबां माखासे खारना गदों होनना बुंदों दा गथिखे दा पुलिसनि रिपर्टजों नायनानै ओमफ्राय जों रायजो राजाफोरनि ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे मानसिफोरनि रिपर्टखौ नायनानै जोङो बेखौनो कनफार्म जाबाय जों बुंनो हाबाय जे बे हाग्रा ओनसोलाव मावबादिफोर दङ नक्सालाइटफोर दङ बिहार बेंगलनि मानसिफोर दंफैयो बे कनफार्म जाबाय बेखायनो बेखौ जोङो जेरैखियाव होखारथारनांगौ आरो बेखौ होखारागौमानि जोंनि जायगानि बे थागिबि बर' फिसाफ्रा खुनु सान्थि मोननाय नङा जों असान्थि जागोन थैजासे जोङो सुखै जोङो माने गोरोबलायनानै थानो हानाय नङा बेखायनो इभिकसन खालामनायनि दाबिखौ जों जरदार भाबै खालामलांबाय थागोन। जुदि राइट टाइम राहा लायाबा नोंथांमोना मा राहा लागोन? दा बेखौथ' आं स्ट्रंलि बुंखानाय जाबाय जों डेम'क्रेटिक पिपल मुभमेन्ट खालामगोन डु अर डाइ आन्दलनखौ जों स्टार्ट खालामगोन बेखौ बुंनाय जाबाय। दा टाइम बिदों बिसोरो नैबे CSDआ जे जुन मासखौ बिसोरो बुंदों जुन मासाव टाइम बिदोंब्ला जों जुन मासखौ होगोन नोंसोर खिन्थु इभिकसन जानांगौ दा जुन मासनि गेजेराव जुदि जायाबा जों आरो खबर लाबावगोन आरो हायाब्ला जों आरोबाव जों बिथांमोननिफ्राय टाइम लानानै जोङो बिनि उनावनो जोङो बे डु अर डाइ आन्दलनखौ जों खालामगोन।